हेल' लोगोफोर, दिनै 24 नभेम्बर आरो बे 24 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे रादाब होनो लानाय जादों आरो बेजों लोगोसे कारेन्ट एफेयार्स मोनगोन। कारेन्ट एफेयार्सनि बेलायाव PDF फाइल नोंथांमोना मोनगोन। दा बेखौबो डिसक्रिप्सनाव लिंक होनाय जागोन। मोनफ्रोमबो खौरांनि लिंक हेफाजाबनि थाखाय डिसक्रिप्सनाव लिंक होनाय जागोन, बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन। दा फार्स्टनिफ्राय फैदो फारि फारि नायलांदिनि जे नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ अदेबानि बेखौ आगुनि गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथाङा गैलिया। बिथाङा थांनाय समबारखालि जोबथाहांबोबाय 84 बोसोर बैसोआव आरो बिथाङा 2001 निफ्राय 2016 सिम आसामनि चिफ मिनिस्टार बिबान रुजुनदोंमोन आरो बिथाङा तिताबर कनस्टिटुवेन्सिनिफ्राय MLAबोमोन। दा बिथांनि जिउमानि थाखाय खेबसे आरज गाबनाय थाबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 आव BTR सुक्तिया जे जोबोर मोजां सुक्ति, जेराव BSc आरो बिनिफ्राय BTC बे मोननै एकर्डआवबो गैयै माखासे गोनां सोलोंथाइनि आरो माखासे गोबां इन्स्टिटिउसनफोरा जोंनि बे BTRआव दङ आरो बेखौ एकर्डनि सिगांनो जोंनो नायफामनो हरदोंमोन आरो एकर्डनि उनावबो BPFनि दैदेनगिरिफ्रा मोजांखौनो बुंदोंमोन, नाथाय उनाव दा मा जाखो मिथिया, नायालाबासो बुंदों जानांगौ बिथांमोना। आरो बे बाथ्राखौ समबारखालि बुंदों इमानुएल मुसाहारि बिथाङा। बिथांनिफ्राय नुनो मोननाय जागोन उनावहाय नेक्स्टआव जे 3rd नम्बराव UPPL राजखान्थियारि हानजाजों गोरोबफानाया बांबोगासिनो दं। दा खौरांनि बादिब्ला समबारखालि BTRनि कन्ट्राक्टर हानजाया थोंजोङै UPPLखौ मदद होगोन होनदों आरो बेजों लोगोसे मोनसे प्लास दंबावो जे लवार आसाम माइनरिटि काउन्सिलाबो UPPLखौनो थोंजोङै मदद खालामगोन होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 हिसाबै नाम्बार 4आव दङ फारसेथिंजाय BPF हानजानिफ्राय नागारबोनाया बांबोगासिनो दङ। साननैसो सिगाङाव सानै गेदेमा बिथांमोनहा ओंखारलांबाय, बेखौ बयबो नुखाबाय। आरोबाव सेन्ट्रेल इउथ BPFनि गाहाय नेहाथारि बिथां समनाथ बसुमतारी बिथाङाबो ओंखारबाय होननानै समबारखालि नुनो मोननाय जादों। बेखौबो नोंथांमोना नायफामनो हानाय जागोन। दा बिनिफ्राय फैदो फारि फारियै कारेन्ट एफेयार्सनि बेलायाव कुइसन एन्सार टाइप नोंथांमोना नुगोन। फार्स्टआव बाहाय अदेबानि नोंथांमोना नुगोन PDF फाइलाव थाङोब्लाबो टिक मार्क होखाजोबनाय गासैखौबो, अब्लाबो नोंथांमोननो बाहाय फरायथिना होलांगोन जा हायो। Which company sealed the contract to build 87.569 kilometers of India's first high-speed rail corridor or bullet train project, Mumbai-Ahmedabad high-speed rail from the National High-Speed Rail Corporation? दा बेनिनो राइट एन्सारा जाहैबाय लार्सन एन्ड टर्बो बेनि एन्सारा। बेखौ नोंथांमोना नुगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नाम्बार 2 हिसाबै The solar capacity of India has decreased to what percent in Q2 FY21 in comparison with the same period in 2019 according to the report by Marcom Communications India. Marcom Communications India नि बादिब्ला 2020 मायथाइनि जेनाखि सलार केपासिटि इन्डियानि, दा बियो बेसेबां पार्सेन्ट खमायनानै थांदों होनदों 2019 नि रुजुनायाव बे जाहैबाय 80%। दा बेबादिनो गोबां नोंथांमोननिसिम जथायनानै लाबोदों 19था। दा बाहाय कुइसन आरो एन्सार हिसाबै टिक मार्क होखानाय दङ, बेखौ नोंथांमोना नायगोन PDFआव। बेखौ आं आसा खालामदों गुजुनाय जादों, बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो फरायजोबनो नंलिया, बेनि थाखाय नोंथांमोननो सरि बिदों। बेनिखायनो PDF फाइल दंखायो जिहेतु, बेखौ थांनानै नोंथांमोनहा डिसक्रिप्सनाव डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय, बेनिफ्राय नायनो हानाय जागोन गावबा गावनो। दा बेखिनि दिनैनि थाखाय दोनथ'नोसै, एसेनोसै, गोजोन्थों।